फुल स्विंग मोनसे प्रिपारेशनाव दङ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आरो मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो युथ बिपिएफ हिसाबै गोबां माने हाबाफारि लाबाय थादों आरो दिनैबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि युथ बिपिएफनि मोनसे एग्जिकिउटिभ मेल लादों आरो बे मेलनि गेजेरजों जोङो खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारि जोङो रनसायदों आरो दिनै बे हाबाफारियाव जोङो गोबां खोथाखौ सावरायलायनाय जादों जोङो बिपिएफआ जथेस्थ माने गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन दायो जागासिनो दङ जाय समावनोखि इलेक्शना जाया मानो जायखिजाया समावनो जोङो बिपिएफआ बिराद बुरजा देरहागोन आरो बे देरहागोननि थाखाय जोंहा दायो मोनसे बिराद फुल कन्फिडेन्स जोंहा बिपिएफ हिसाबै फैबाय आरो जोङो इलेक्शनखौसो नेनानै दं आरोखि ससियेल मिडियायावसो आं नुदों आं बिक्रम दैमारि बिथांजोंबो कन्टेक्ट खालामनाय जाथ'वाखै आंबो बिराद बिजिमोन बे साननैयाव गुबुन गुबुन प्रग्राम गाबाय थादोंमोन थ' बिक्रम दैमारियाथ' बेबायदि थोंजों बुंद्रायाखै खोमा बा डाइरेक्ट बेबायदि फरायसा आफादनि नाम लायाखै जानांगौ बिथाङा कारण बिक्रम दैमारियाबो सासे माने जातीय सेन्टिमेन्ट गोनां मानसि आरो माने सासे मेजरिटि गोनां लिडार दा बे हिसाबै बिक्रम दैमारिया बेबायदि खोथा बुङाखै होननानै आं सानदों आरो बिथाङाथ' मैया आं माने क्लियारिफिकेसन होनायबो नुदों आङो बेबायदि थोंजों बर' फरायसाफोरखौ टारगेट खालामनानै बुङाखै होननानै बिक्रम दैमारिया मैया मोनसे क्लियारिफिकेसन होनायखौ आं नुदों आङो बिक्रम दैमारिनियाव रायलायनानै माखासे खोथाखौ आङो मोनथिनानै लागोन खिन्थु आंनि बुजिनायाव बिक्रम दैमारिया बेबायदि थोंजों अबेबा मोनसे आफादखौ थांखिनानै बुंनाय नङा आं बेखौ सानदों आरोखि एबसुआवथ' जोंबो माने बिराद गोलाव टाइम माने खामानि मावना फैनाय मानसि आरो जोंनि समावथ' जों बेबायदि अपेन सोरखौबा रायनाय सोरखौबा दम होनाय एबसुखौ सोरबा गाज्रि रावजों माने सोंखारियोब्लाबो जोङो मालाबाबो अपेनलि बेबायदि थ्रेटेनिं होनाय बा सोरखौबा सोंखारिनाय जोंनि समाव जों बेबायदि खालामबोआखै आरो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेखौ इन्टारनेलजों सावरायनायनि गेजेरजों फोजोबदों खिन्थु अपेनलि ससियेल मिडियायाव बेबायदि थ्रेटेनिं होनाय सोरखौबा वार्निं होनाय एबसुनि आइडियोल'जि एन्ड प्रिन्सिपेलाव बेयो गैया आंबो सासे एबसुनिनो लं टाइम खामानि मावना फैनाय मानसि प्राइमारि लेभेलनिफ्राय कलेज इउनिट लेभेलनिफ्रायथ' सेन्ट्रेल सिंबो मावना फैनाय मानसि दा एबसुनाव बेबायदि रावा माने समाया आं नुदों मोनसे इउनिटनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि बुंदों आरो बिदि बुङोब्ला खिन्थु बे मोनसे दुखुनांथाव जागोन आरोखि माने एबसुनि लिडारशिपखौ बर' रायजोआ मानियो बयबो फोथायो एबसुआ माने बर' जाथिखौ बेंग्रा मोनसे आफाद आरो बे आफादाव थानानै सोरबाया पार्सनेलि बुं बा आफादनि जानानै बुङाथों मानो बेबायदि लेंगुवेज बाहायनो मोना एबा बाहायनाया गाज्रि आरो बेखौ एबसुनि प्लेटफर्माव थानानै बेबायदि सोरखौबा वार्निं होनो रायनो बुंनाया माने समाया आरोखि दिनैनि थारिखआव नोंथांमोना खाम्फा बरग'यारि बिथांनि खोथाखौ सोंनानै आं दिनैसो गोसोखांबाय मानोना बे थांनाय 4 बोसोराव खाम्फा बरग'यारि बिथांखौ जोङो बावनानैसो दंमोन मोनसेबो मेल मिटिंआव बिथांखौ जोङो नुनो मोनाखै बिपिएफ दोलोखौ माबोरै सालायलांनांगौ बेखौ बिथाङा लानानै माने मालाबाबो खामानि मावनाय जों नुवाखैमोन दा जोङो धन्यबादसो होनांगोन बिथाङा जे बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबगोननाय जों खोनादों बिथांखौ जोङो धन्यबाद होदों आरो बिपिएफ दोलोनि जानानै मानोना बिथाङा बिपिएफ दोलोखौ बिराद कनफिउज खालामबाय थादोंमोन थांगोन थाङा माब्लाबा कंग्रेसआव थांगोन होननाय खोनायो माब्लाबा बिजेपिआव हाबनाया कनफार्म जाबाय होननाय खोनायो माब्लाबा इउपिपिएलआव हाबनाया कनफार्म जाबाय होननाय खोनायो बेबायदि माने बिराद मोनसे कनफिउजिं मोनसे स्टेटआव बिथाङा दङमोन आरो थांबाय होननानै जों मैया मोनसे लाइजाम मोनदों बिथांनिफ्राय आरो थांनायनि थाखाय जों बिथांखौ धन्यबाद होदों बिपिएफ दोलोनिफ्राय मानोना बिथाङा बेबायदि कनफिउजआव थाबाय थास्लायस्लाय थाङोबा थाल्ला जायो आरोखि जोंहाबो खामानि मावनो सुबिदा जायो मोनसे खोथाखौ आङो साननानै आसुरित जादों जे आथिखालनि डिपुटि चिफ आरो बिटिआर रेकर्डनि सिगनेटरि भैरबकुन्द समस्तिनि माने एमसिएलए बा डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारीनि जायगायाव गावखौ माने फैबाय थानाय समनि डिपुटि चिफ प्रजेक्ट खालामनानै इउपिपिएल राजखान्थि दोलाव हाबदों होननाय जों खोनादों आरोखि खिन्थु थाखानाय डिपुटि चिफखौ बिथाङा रिप्लेस खालामनानै गावखौ सासे डिपुटि चिफ जागोन होननानै प्रजेक्ट खालामनानै हाबनाया बारा थिग जायासै नामा बिदि सानदों मानोना अलरेडि गबिन्द बसुमतारी बिथाङा दंखायो आरो बिथाङा सासे सिगनेटरि लं टाइम मोनसे आन्दोलननि गेजेरजों नेता जाबोनाय मानसि दा बिथांखौ थोंजों माने पलिटिकेल मार्डार खालामनोसो इउपिपिएलआव हाबबाय नामा आंनिफ्राय सोंथि जाखांदों आरो गोसोआव जे गबिन्द बसुमतारी सारनि पलिटिकेल केरियारखौ धंस खालामनो थाखाय बा रिप्लेस खालामनो थाखाय खाम्फा बरग'यारि बिथाङा गावखौ डिपुटि चिफनि प्रजेक्ट खालामनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय नामा खाम्फा बरग'यारि बिथाङा चिरां जिल्लानि रौमारियाव जानो गोनां नेरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स बेखौ जे प्रमोद बर' सरकारा इउपिपिएल सरकारा चिरां जिल्लायाव गायसननो थाखाय फेल जाबाय नेरिम होगोन होननानै रौमारियाव होगोन होननानै फेल जाबाय
बिनि दायखौ बानस'नोसो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल आव हाबबाय नामा चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांतल रेल स्टेशनाव रेल कोचनि फेक्टरि बानायगोन होननानै बिथांमोना बानायनो हायासै ए बिटिआर रेकर्डनि सानाबो 5 बोसोर बारलांखाबाय बिनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दलाव हाबबाय नामा बिटिसि खौ 60टा समष्टि 60 समष्टि दागोन होननाया दिनै इउपिपिएल सरकारा फेल जाबाय दा बेनि दायित्वखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दलाव गाव हाबनानै लाहैबाय नामा जोंनि सेंग्रा सिख्लाफोर नखर नखर माने एडुकेटेड माने सेंग्रा सिख्लाफोर नखर नखर साकरि होननानै बुंनानै इउपिपिएल सरकारा दिनै फेल जाफैबाय बेनि दायखौ बानस'ना लानो थाखाय रायजो राजाजों रायजानो थाखाय खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दलाव हाबहैबाय नामा बेनि अनगायैबो बड'फा इउएन ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स एन्ड रिसार्च सेन्टार जानो गोनांमोन क'क्राझाराव बेखौ दिनै सेन्ट्रेल माने जोंनि इउनियन गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बाजेटआव थिसनासै दा बेनि दायखौ बानस'नो थाखाय खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दलाव हाबहैबाय नामा खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआ गाज्रि बे सरकारा जोंनि जातिनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला बिटिसि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला होननानै जोंखौनो माने खोथा बुंनो फोरोंग्रा मानसिया दिनै इउपिपिएलआव बोरै जइन जाखो माने आसरित साननो गोनां खोथा आरो ना पार्सनेल बेनिफिटनि थाखाय थांखो ना मानि थाखाय थांखो दा जोंनि गोसोआवहाय माने गोबां माने बेबायदि सोंथि जादों आरोखि दा नोंथांमोना दाखालि बावै साननैनि सिगां सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिनि माने डेभलपमेन्टनि जि माने फान्ड 174.66 crore बे फैसाखौ दानख'नानै only 50 crore खालामबाय दा दिनै सानसेनि उनाव सानसे बे इउपिपिएल सरकारनि दिनाव बिटिसिनि गेजेरजों एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय पावार एन्ड फांसन लोगोसे फाइनान्सियेल फान्डिंआ सानफ्रोमबो खमायलांगासिनो दं दा बे दायखौ गावगाय खर'आव रुजुनो थाखायसो इउपिपिएल आव हाबबाय नामा खाम्फा बरगयारि बिथाङा दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो मोनथिगौ जे देग्लाय फैयै फैयै नैबे प्रमद बर' सरकारनि समाव जोंनि जिथु एनुवेल बाजेट बिटिसिनि बियो 1000 crore जानांसिगौमोन आरो एज पार पपुलेशन बोसोरी 10% इंक्रिमेंट जानानै दायो बिटिसिनि बाजेटआ देग्लाय 25-26 बोसोरनि थाखाय माने 1000 crore जानांसिगौमोन फैयै फैयै दायो देग्लाय जिरायनो गोनां बाजेटआ मात्र 803 crore जागोन दा बेनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दलाव हाबलायबाय नामा दा इउपिपिएल दलाव हाबनाय लोगो लोगोनो इउपिपिएल दलाव बिराद गुरलाय गुजाय जागोन डिपुटि चिफनि जि पजिशन बेखौथ' थोंजोङै बिथाङा माने नोजोर होदों होननाय जों खोनादों रायलायदों होननायबो जों खोनादों जुदि खोथाया बिदि नंमारगौब्ला किन्तु इउपिपिएलनि गेजेरावथ' कनफ्लिक्ट लगायनाय नखरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय साननाय बेबायदि सोमजिहोगोन नामा आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाबाय जेसेबां गिदिर लिडारानो जायाथों मानो बिपिएफ दलनिफ्राय इउपिपिएल आव हाबनाय मानसिफोरा रावबो टिकेट मोनाखै बयबो टिकेटनि थाखायसो बन्चित जाहैदों हाबनानै गारना दोनजादों गिदिर बिबानबो होजायाखै आरो बेबायदि गोबां एग्जाम्पल दं नोंथांमोना नुगोन बिपिएफ खौ नागारनानै खारनाय मानसिफ्रा उल्था बिपिएफ आव फैफिननाय गोबां माने एग्जाम्पल दङ आरोखि बेखौ सोर धंस खालामदों बिटिसिनि पावार एन्ड फांसना सानफा एफा खमायलांगासिनो दं बेयो जास्ट फर मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों आं गोदो बिपिएफ आ सरकार सलायनाय समाव जोंनि बिटिसि आवहाय 3 केबिनेट मिनिस्टार मोनोमोन दा दिनै इउपिपिएल आ सरकार फैग्रोमोना सासेल' केबिनेट मिनिस्टार मोनदों ओरैबायदि फिसा फिसा माने माइनर डिपार्टमेन्ट्स मोनदों बियो माने धंस खालामनाय जाखो ना बिटिसिनि पावारखौ बांहोनाय जाखो गोदो हाग्रामा सारा सरकार थानाय समाव माने जोंहा सिआइटि बानायदों क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायदों क'क्राझारनि बेसरगावआव माने मेडिकेल माने कलेज बानायनो हादों आरो बिनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट वाइज बहाबा 200 बेडेड 100 बेडेड 50 बेडेड बेबायदि हस्पिटाल गायसनदों हाजार सेंग्रा सिख्लाफोरखौ माने साकरियाव थिसनदों माने बै समाव जोंनि इएमफ्रा स्टेट लेभेलनि माने मिनिस्टारनि मोनसे रेंक दङमोन माने मोनसे रेड लाइट दङमोन जोंहा दा दिनै माने बेबो गैला दिनै दा बिदिबा बिटिसि खौ धंस खालामनाय जाखो ना माने बिटिसि खौ माने पावार बांहोनाय जाखो दा जों नुबाय परिबर्तननि मुङाव दिनै जोंनि इएमफोरनि जि स्टेटास बेथ' गाहायावसो थांबायना बे बिटिसि खौ माने धंस खालामनाय जादोंना जायाखै बिपिएफ आव मा इन्टेलेक्चुअल गियाना सोर बुंनो नागिरदों नायफै बिपिएफ आव ओरैबायदि सोरबा माने रिटायार एसएस अफिसार दं रिटायार प्रिन्सिपाल दं रिटायार सोरबा आइएएस अफिसार दं बिपिएफ दोलोनि सिडब्लिउसि मिटिंआव फैनानै नायफै जाय बुंदों बिथांमोना बिपिएफ आव मा गैया
एभेलेबल माने रिसोर्स पार्सन इंटेलेक्चुअल पार्सनफ्रा बीपीएफ आवनो बांसिन दं आरो बीपीएफ नि लिडारफ्रानो पलिटिकली बांसिन मेच्योर्ड आरो दिनै मेच्योरिटी दङखायनो दिनै बीपीएफ आ 17 बोसोर माने दिनै बिटिसिखौ माने जौगानायनि खामानि मावना दंमोन हाग्रामा महिलार सारनि दैदेननायाव